गिबि गिबियावनो बड'लेण्ड जुमदुवार रादाबनि रादाब बुथुमगिरि आरो साफ्रोमबो रायजो राजा रादाब नायगिरिनिसिम फुंबिलिनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनैहाय जोङो बे जायगायाव थुबुर जानो हानायनि गुबै थांखि एबा खारनानो जाहैबाय जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारा जोंहा गोबां बेबादिनो गरिब दुखिया आइ आफा रायजो राजाफोरनो गोबां सहाय सहजुगिता खालामनो आखायाव लालांगासिनो दङ। थिग बे रोखोमनो दिनैहाय जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ सारा जोंनि स्टुडेन्टफोरनो गरिब दुखिया श्रेणीनि जे स्टुडेन्टफोर बिथांमोननो जिबनाव गावसिनि जिबनाव माबा मोनसे बिजाबफोर बायनो बा ड्रेसफोर बायनो थिग बे रोखोमनो गोबां फरायनायाव सोलिलांनांगौनि जुनै जोंना बेबादिनो गियान सोरां होननाय मोनसे आसनि लन्च खालामदों चिफ सारा। बेजों लोगोसेनो अनसाय बिथांखि गोबां आरो बिदिनो आसनिफोर लन्च खालामदों। दा थिग बे रोखोमनिनो दिनैहाय जोंनि सराइबिल समस्तिनि आन्दारावहाय जोङो गियान सोरां होननाय जे चिफ सारा लन्च खालामनाय आसनि, बे आसनिखौ जोङो सराइबिल समस्तिनि आन्दारावहाय जोंनि फरायसुला फरायसुलि जे बिथांमोन दङ बे बिथांमोननो दिनैहाय जोङो सासेयाव 5,000 करिया पार स्टुडेन्टआव जोङो बिथांमोननो चेक राननानै होनाय जादों आरो बे चेकजों बिथांमोननि जिबनाव जेन' लाबालाब जायो बेखौनो जोङो सराइबिल समस्तिनि जानानै बिथांमोननाव गोबां आसा खालामदों बिसोरनि जिबनाव आरोबाव बेबादिनो फरायनायफ्राव गोबां आनजादफ्राव उथ्रिलांनो हायो। आरो बेजों लोगोसेनो जोंनि जे बिटिआरनि चिफ सार बिथाङा जे एफा गिदिर सिन्ताधारा खालामनानै जोंनि गरिब दुखिया श्रेणीनि जे फरायसुला फरायसुलि बिथांमोननो जे बे पदखेबखौ लादों, बे पदखेब लानायनि जुनैबो जोङो सराइबिल समस्तिनि TCLC चेयारमेन जानानै बा सराइबिल ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि आरो आंनि लोगो TCLCनि भाइस चेयारमेन आरो BJPनि मण्डल कमिटिनि आफादगिरि दिनै ज' जानानै जोङो बेखौ राननानै होनो मोननायाव जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेबादिनो इयुन भबिष्यतआव आरोबाव जोंनि एलायन्स सरकारनिफ्राय रायजो राजाखौ हेफाजाब आरो मददखौ जों जेब्लायबो होलांबाय थानो मोनगोन। गोबां आसनिफोरखौ जोङो जोंनि दुखिया रायजो राजाफोरनो हेफाजाब होनानै जोंनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ हेफाजाब खालामनानै जोंनि रायजो राजाफोरखौ नायलांनो हागोन बेखौ आसा लाखिनानै जोंनि दिनैहाय चेक राननायनि हाबाफारिखौ बेवहायनो फोजोबबाय आरो ससियेल मिडियानि दारै जोंनि रायजो राजानो बे मेसेजखौ होनो मोननाय बेखौ गोजोननाय मोननानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों। गिबि गिबियाव नोंथांनि जुमदुवार रादाब चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंहा बिटिआर सरकारा बिटिआर सरकारनि बिथां प्रमद बर' सारा फरायसाफोरनि थाखाय मोनसे गियान सोरां आसनि मोनसे थांखि लादों। बे थांखिनि गेजेरजों दिनै जोंनाव सफैनाय जे लिस्ट फरायसाफोरनि लिस्ट बेखौ लानानै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैहाय बेवहाय जोङो 5 नं सराइबिल समस्तिनि माननि बिथां TCLC चेयारमेन दं आरो लोगोसे जोंहा मोननै पार्टिनि क'लिशन सरकार हिसाबै जे BJP आरो UPPLनि ब्लकनि आफादगिरि बिथां दं, मण्डलनि आफादगिरि दं। दा मोननै पार्टिजों सरजाबनानै जोङो दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो मेसेज हरनो लुबैदों
जे दिनै बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' सारा जे गैयै न'खरफोरनो जे आसनिफोरखौ बिथाङा थांखि लानायनि गेजेरजों मोनसे सुबिदा फरायसाफोरनो मोनसे होनो थांगासिनो दं। थारैनो जोङो बेफोर आसनिफोरखौ जों 17 बोसोराव जों मोनबोआखै, गैयै न'खरफोरनो जों बिदि होनो हायाखै। नाथाय जोंनि बिटिआर सरकारा बिथां प्रमद बर' सारा सिन्ताधारानि गेजेरजों खुब मोजां खालामदों। आं बिथांनिसिम सुबुरुन्थाइ बावहरदों बिथाङा जेन' भबिष्यतआव बेबायदि मावलाङो आरो लोगोसे गैयै न'खरफोरखौ सहाय खालामो आरो बे सहायनि गेजेरजों दिनै जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनहा जे 5,000 दि जोंनो अनसुंथाइ हरदों फरायनायनि छात्र छात्रीनि थाखाय, बेजोंनो आङो बेखौनो मेसेज होनो लुबैबावो फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिम, बिजोंनो बिजाब बायनाय, कलम बायनाय, गावनि एसे एनै फरायनायनि जे सुबिदा दं बेखौ खालामना लानाय, जेन बेखौ बाहायनायनि गेजेरजों फरायनाया मोजां जालाङो आरो भबिष्यतआव बिथांमोननि लाइफ केरियारनि थाखाय छात्र आरो छात्रीया बे फैसानि गेजेरजों एसे थेखा उद्धार जायो। आं बेखौनो फरायसुलिनिसिम खावलायनाय थाबाय आरो लोगोसे बिटिआर सरकारनिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोजों TLCCनि भाइस चेयारमेन जानानै बिथांमोननिसिम आङो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि बे सुंद' बुंथिनाय आं बावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।